जानाया आंना फुरा हाउस बेहाय हेलौ गुड मर्निं बयनिसिमबो आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्राफोरनिसिम आंनि गोसो गोरबोजों बयखौबो गुड मर्निं ओमफ्रायो खुलुमहरबाय ओमफ्रायो दिनैना आंना फुंनिफ्राय जागायजेननाया दै गुदुंनिफ्राय जागायजेनबाय दै गुदुं लोंनो नागिरदों गगा मोनदोंना सरा नार्जारिया बिरादनो बेखायनो दै गुदुंनिफ्राय स्टार्ट खालामसै भिडिअखौ ओमफ्रायो मेगना आंना मा बुलाबायबाय जि उन्दुदों आङो ओमफ्राय माने जा बुरजा ओंखाम जानानै उन्दुबाथाय आं बेबायदिनो बुयो मैया थाइगिरजों नाजों फुंनि ओंख्रियानो मोनायावबो थादोंमोन ना बेखायनो आरो ना बाथोन ओमफ्राय फुलकबि एवनाय ओरैबायदि जादों आङो ओमफ्राय जि बुरजा जाखादों ओंखामखौबो मोनायाव जाबाथाय माने ओंखाम बुरजा मोनायाव जै जानानै उन्दुबाय होमबाथाय नोङो पाक्का बुखाबाय होननानै सानना लाखादो मेगना नायदो बुजोब्बाय बोरैबा एकदमबारे गाज्रि बेबायदि बोरै जानांगौ दे आरोबाव दिनै हाबाबो दंबावोसो बेबायदि महरखौ लानानै आं बोरै हाबा लासिंसिं दैखौ लोंगोरनि दैखौ जेब्लायबो लोङोबा गसंनानै लोंनाङा जिरायनानैसो लोंनांगौ दैखौ बेखायनो जिरायनानैसो लोङो आंबो दाना बोरैबा मा बुलाबायदों ओंखाम जाबा बिदि बुयो आरो सोर बुयो बेबायदि ओंखाम जाबा कमेन्ट्सनि गेजेरजों खिन्थाहरलाय हौवाफोरबाबो हिन्जावफोरबाबो माने बेबायदि मोनायाव ओंखाम बुरजा जानानै उन्दुयोबा बिदि नोंसोरबो बुमारो नामा फोरमायहरनाय नायनाय आं खिन्थु जाखायो बेबायदिनो जै जानाया आंना फुरा हाउसफुल उदैया होमबाथाय आङो बुखाबाय आरो दा मेगना आरो फारसेनिफ्राय गगाबो मोननाय गगायाबो हामाखै आंहा माने दाख्लैफोर बारा जानो हाखायाखैमोन गगाजों माने सुगिया बुगिया मोनोना ओमफ्राय मैया फुरा जादों आरोना आङो बेहाय गासिबो हा होखाजोब्बाय आङो बेहाय दाख्लैनि मैगं दाम गोसानि जे बायनानै लाबोदोंमोन मैगं बेगर बेखौबो बाहाय गायनाय नायदों दाबो रज'वाखै बेहाय गासिबो हा होखाजोब्बाय ओमफ्राय मैगं बेगरबो एसे ट्राइ नायदोंमोन आं रज'गोना रज'वा बेखौ ट्राइ नायदों दाबो रज'थ'वाखै बेहाय होखाजोब्बाय ओमफ्राय दायो बे मोनब्रैयाव हा होबावनांगौ माने हा सोनानै दोनसै आरो फुलफोर गायनांगौना बेखायनो फुलखौ मालाबा गायब्रबनाय जाखागोन बेखायनो होनानै दोनखानोसै मोननैया कालि फुजायाव मोननाय ओमफ्राय मोननैया दाख्लै छट फुजायाव मोनबोनाय ओमफ्राय बेहाय हा होनसै आङो बेहायबो फुलकबि ना गोरान फोरला सबाय बिमा लाब्रा बानलु बाथोन सिफ्लेनोसै ओंखामजों हिट जानोसैलाय बानलु बाथोन जा गोसा ভাল জায়গাটা আনিবা লাগে আমার বিলে তো মারি কি বিল ওই ওদিকে একটা বিল আছে মাছ আর এটা ছাড়া না এগুলা নাম কি নাম কি খানা মারি দোলা নাম মজি নামে বাহ নাম কই দেই বাবু মনা এই যে আর লাগে এই যে দেখ কি লাগে আর 200 গ্রাম তাহলে কত হল 70 80 হতো 70
आं बिराद बावदों आं जे माबा मोनसे बुस्थु मावनांगौ बेखौनो दस्रा खामानियाव नांथाबनानै थानानै बिराद बावबाय आरो आङो ओमफ्राय सानाबो बांद्राय गैला दा माला माला हास्लाबगोन आङो माने आं सान्दों ओरैबायदि जाबाय आरोना ड्रेसा आंना माने दख'नाया मोजां गैया मोजां दंबाबो आंनाव सेट दख'ना गैया ओंखायनो आङो ओरैनो माने जोमग्राजों दख'नाजों एखे गानसै सानबाय ओमफ्राय बेबो माखासे फुराना सिटफोर दङ बेखौसो जोमग्रा बानायनो नागिरदों आङो मारै जागोन मारै बानायजेनगोन टाइमाबो दा बिराद सर्टसै बिराद बावनानै थादों आरो हाबाखौ मिथिखागौ आङो ओमफ्राय जे आं बेबायदि बुस्थु बानायनांगौ होननानै आङो खामानि मावनानै बावनानै थाबाय दासो बानायसिगोन आङो बोरैबा मोनला जोब्बाय आङो ओमफ्राय हाबायाव थाङाबाबोथ' हौवा गोदाना अन्थाव बाथाव बेसेबाबा गोबावनिफ्रायनो जेनेबा खोन्थाहरखानाय फै नुजाफै बेबायदि होननानै ओमफ्रायथ' थाङाबा बिराद गाज्रि मोनगोन बेखायनो आङो दा जा दसे सम दङ बेवहायनो बानायनानै गानलांलाबायसै नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांबाय थागोन आं जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालाम ओमफ्राय मोजां मोजां कमेन्ट्सफोर हरबानो जाबाय आयै फैलाय फैलाय बे मेचिनखौ लाबोनो मेचिनखौ बाहाय थिखोना लाबोनांसिगोन बे फुराना न'आवसो ना ओमफ्राय मोनाबाय दाथ' बारा मोजांबो सिनायनाय नंला आं न' सिङाव सुयोबा बेखायनो बे खामसालियाव लाबोनोसै फैलाय फैलाय आदै जि गोसा नांबाय नागिरदोंमोन आं बानायखांबाय बेहाय ओरै लागोन जाबायना जाबाबो जाबाय जायाबाबो जाबाय बे एफा खम टाइमाव आरो आंनाव जेबो बुस्थु गैला बेफोरो सिदा दंबाबो माने गोरलै गोरलाम आरो मिक्ससो जागौमोन ना बेयो एफाबो समायनाय नङामोन दां ओंखायनो जा बे ब्लेकखौनो एसे बायदेरबाय ओमफ्राय एसे बायदेरनाय दंखायोमोन ओमफ्राय फुराना बेखौनो लानोसै दुगैखांबाय ओमफ्रायो दायो हाबायाव थांनो रेडि जाबाय आङो ओमफ्राय ड्रेसनि थाखायनो माने बाबाय आङो ड्रेसा मोजां नङा आंना दख'नाया मालाय बयबो मोजां मोजां गानलाबायसै जेखौ दं बेखौनो गाज्रिबाबो माने फुराना आरोना बे दख'नाफोरा बिराद फुराना जाबाय आरोना जोंहासो गानाखै नालाय ओंखायनो जोंना माने जों बेखौनो गोदान सानबाय थायो खिन्थु गोदान डिजाइन जाला आरोना बेयो थेवबाबो बिदिखौनो जि मोजां मोनो जोंहा बारा बायनो हाया नालाय गोबावजों खेबफाल'सो बायनो हायो Anh để lấy cái nào cái vệ sinh thì lấy em. Mà rằng sao lại vậy? Anh thấy cái vệ sinh thì lấy em, mas trời ơi, thì lấy em mình xả. Xả thằng này xả theo, à theo, biết rằng nó thu bao nhiêu xí. Ai này lâu vậy chứ quấn phun xí. Gì muốn nào vậy? Thay mà nữa mà đi học là bà xem rồi. Sih size Alfania. Wagadan hijau wadan. Raya hore wagadan hijau wadana एकदमबारे बेस्ट Raya मादैया आंनि भिडिअखौ ओरैनो नायसोनसै
Ayo mas. मोजां जायो Thank you मादै. ओमफ्राय दायो जाखांबाय न'आव थांनोसै नै जा मानसि जाबाय दहाय फैजेनबा बांद्राय मानसि गैयामोन औ दहाय गैयामोन ओमफ्राय दायो माने मानसि 웃음이 강지야 ओमफ्रायो हौवा गोदान हिन्जाव गोदानजों दसे आरोबाव रायज्लायबोबावबाय थांसैनि सानैखौबो गोथार जुलिनि गोसो गोरबोजों बिराद बुरजा अननाय आरो मोजां मोननायखौ होबाय जाहाथे बिसोर सानैबो मोजाङैनो मोजां आलो आलो रायजो मोनजालांथों बेखौनो अरायबो लुगैगोन सानैनिसिम ओमफ्राय लास्टाव एसे फट' लाबाय Coba. Yo न' सफैबाय आङो रेस्ट लानोसै दसे दै गुदुं लोंसै जानानै फैबाय ओंखाम बिराद बुरजा बिराद गोथाव गोथाव जोबमोन गासिबो आङो अमा जादों ना जादों गासिबो जादों ओमफ्राय दायो होमबा बयखौबो गुड नाइट बाय बाय